सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। आं दाखालि बावैसो मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन, बेनो जाबाय स्वच्छ भारत मिशन SBM नि टयलेटखौ माबोरै एप्लाइ खालामो बे भिडिअखौ। जाय बिथांमोना दासिमबो बे SBM एबा स्वच्छ भारत मिशननि टयलेटखौ दा एप्लाइ खालामाखै बिथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन। बेनि लिंकखौ आं आई बटनाव होनानै होगोन, नङाबा डिसक्रिप्शनावबो थागोन बेनि लिंकआ। नोंथांमोना बे भिडिअखौ नायाखैबा बे दानि भिडिअखौ नायजोबनानै बे भिडिअखौ नायनो हागोन। आरो जाय बिथांमोना एप्लाइ खालामखाबाय बिथांमोना एप्रुभ जादोंना जायाखै दिनैनि भिडिअआव खोन्थागोन आङो। नोंथांमोना सिगां एप्लाइ खालामखानायबा नायनो हागोन एप्रुभ जादोंना जायाखै। जायना एप्रुभ जादों बिथांमोना फैसाया हाबनायनि लामायावसै। फै दाना भिडिअखौ जागायजेनसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों नायनो हागोन। बेखौ आं क्रोम ब्राउजारखौनो खेवनानै लाबाय। ओमफ्राय नैबाव सार्च खालामनोसै SBM टयलेट होबाबो जागोन। SBM होबाय आङो। ओमफ्राय नैबेनो नै आं गोजौनि लिंकआव क्लिक खालामबाय। ओमफ्राय नैबेनो साइडआ आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होना होगोन। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै डाइरेक्ट चेक खालामनो हागोन। ओमफ्राय बेखौ नै आं गाहायाव फैबाय। नैबाव नै एप्लिकेशन्स फर ISSL डासबर्डआव होबाय आङो। ओमफ्राय आं लगिं पेजआव थांसिगोन बियो। नैबा मबाइल नाम्बार होनांसिगौ। ओमफ्राय बाव OTP जाय बिथांमोना बानायखांबाय एप्लाइ खालामखाबाय बिथांमोननि थाखायसो बियो। गोदान एप्लाइ खालामनोबा आं बिनि लिंकखौ आई बटनाव होना होगोन, नङाबा डिसक्रिप्शनावबो थागोन भिडिअनि लिंकआ। एप्लाइ खालामनायखौ रोङाखैबा एबा मिथियाबा नायनानै गावबा गावनो एप्लाइ खालामनो हागोन। आंबो मबाइल नाम्बार होनोसै। मबाइल नाम्बार फिल खालामखाबाय। दाना OTP होनोसै, गेट OTP। फैबाय, कपि खालामनोसै आङो। दाना नैबाव पेस्ट खालामसै। दाना नैबे केपचाखौ जेरै दं ओरै फिलआप खालामनोसै। ओमफ्राय नैबे साइन इनआव क्लिक खालामबाय। नै आंनि माबा पेजआ ओंखारबाय, आंनि आइडिफोरा। ओमफ्राय नैबाव सेरना होनोसै लेफ्ट साइडजों खनायाव 3 डटआव। ओमफ्राय दाना भिउ एप्लिकेशन सासे मानसिनि एप्लाइ खालामदोंबा ओंखारजोबसिगोन। आं गोबां मानसि खालामदोंमोन नै। गासैबो एप्रुभ जाजोब्बाय नै। नैबे मोनसे एप्रुभ जायाखै। गासैबो एप्रुभ जाजोब्बाय। ओमफ्राय नैबे गाहायाव नैबे गाहायनिया दाखालिसो खालामनायमोन, बे एप्रुभ जायाखिसै। ओमफ्राय नैबे मोनसे एप्रुभ जायाखिसै। नैबेयो नैबे ट्रेक स्टेटासआव सेरनानै नायनोसै। नैबेनोमोन नै बे एप्रुभ जायाखै। ओमफ्राय आं बेक खालामनानै एप्रुभ जानायखौ मोनसे देखायनोसै। नैबे एप्रुभ जानाय दानिया एप्रुभ जानाया माबायदि ओंखारो नै बिदि नै एप्रुभ जानाय बेबायदिनो देखायो। बावाखै नै 14 थारिखआव जादों 25। ओमफ्राय एप्लाइ खालामनाया नैबेनोमोन नै 27 जुलाइ 2024 एप्लाइ खालामदोंमोन। ओमफ्राय 14 जानुवारि 2025आव माबा एप्रुभ जाबाय। एप्लिकेशनजोंसो रिटार्न जाबाय। दा नोंथांमोनाबो सिगां एप्लाइ खालामखादोंबा बेबायदिनो चेक खालामनो हासिगोन एप्रुभ जादोंना जायाखै। जायना एप्रुभ जाखांबाय बिथांमोना एकाउन्टआव फैसा हाबनायनि लामायावसै। दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।